गिबियावनो नोंथांमोननि चेनेलनि गेजेरजों सिडलीबासि रायजो राजाफोरखौ आङो माने आंनि फारसेनिफ्राय गोजोन हामलायनाय हरबाय। बिथांमोननिसिम आंनि खुलुमनायखौ जासिबाय आरो फैगौ 6 एप्रिलाव जानो गोनां थामथि खोलोब आसाम बिधान सभा बिसायख'थि बेयाव आङो दिनैहाय जोबथा जे मोनसे केम्पेइन बे केम्पेइनाव नैबे दादगारि हाथिसाराव दंफैयो आरो बेयाव दिनै फैनानै जोबोद मोजां मोनबाय जे दिनैहाय बे ओनसोलनि रायजो राजाफ्राबो जे थांनाय गोलाव सम जि मोनसे थगायजानाय जि मोनसे नासयजानाय जेंनायैनो दोनजानाय बे रायजो राजाफ्रा दिनैहाय गोरबो गोसोनि जि मोनसे दुखु दाहा बिनि हेंथा होनानै दिनै बिथांमोना लैहोर दिनै UPPLनि जानानै बिथांमोना ओंखारबोदों। बेयाव सोरनिबा बुंनाय गैया, सोरनिबा खावलायनाय गैया। दिनै रायजो राजाफ्रा सोलायनायखौ लुबैदों। जे थांनाय 17 बोसोर BPFनि जे सासनाव बिथांमोना लोंग्रा दैनिफ्राय गोजानाव थानांदों। नैबे ओनसोलाव नोङो स्कुल गैया, हाइ स्कुल गैया, दङब्लाबो गासिबो भेन्सार, जायनि थाखाय बिथांमोननि सोलोंथाइ बिथिङाव दिनै गोग्लैसोदों। गुबुन फारसे दिनै हाग्रा ओनसोलाव थानाय सुबुंफोरा दिनै हानि मोन्थाय मोननो हायाखै। थांनाय 2006 मायथाइयावनो बिनि मोन्थायनि आयेन पास जाबाय। दिनै आरोबाव खोनाफैदों जे BPFनिफ्राय चन्दन ब्रह्म, खाम्फा बरगयारी बिथांमोनहा माबालायनो गोदान बाथ्रा बुंफैदों जे UPPLनो भट होयोब्ला बे हानिफ्राय होखारगोननो। मासे लासिंसिं, मासे माने मोखां गैयै, गन्थं गैयै मानसिफोर जे जाय बिथांमोनहा थांनाय 17 बोसोरा 2006 मायथाइयाव आयेन पास जानायनि उनावबो बिगासेबो हा होनो हायाखै। बे रायजो राजाफोरखौ बेबायदि नोङो होखारगोन होननाय बाथ्राजों दिनै फुस्लायनो नागारनाय, दिनै थुनलायनो नागारनाया जोबोद मिनिथाव बाथ्रा। आरो दिनै जों बेयाव नुबाय जे थांनाय 17 बोसोराव लोंग्रा दैनि बिराद जेंना दङ बेयाव। दिनै बे लोंग्रा दैनि जेंनायाव नोङो थांनाय 17 बोसोराव मोनबाल' बरिं बसायनानै होदोंनो। दिनै UPPL सरकार, प्रमद बर' दैदेननाय सरकारा थांनाय मास मोननै सरकार, बिनिनो 43 साननि गेजेरावनो गासै मोन 24टा बेबायदि लोंग्रा दैनि बरिं नैबे हाथिसार ओनसोलाव बानायनानै होफैदों। आरो बेजों दिनैहाय रायजो राजाफ्रा फोथायनाय फैदों। थारैनो दिनै जोंनि रायजो राजाफ्रा माने नैबे UPPLनि सायाव फोथायनाय लाखिदों। 17 बोसोराव जेराव मोनबाल' बानायदों, नोङो 23 साननि गेजेरावनो 24टा बेबायदि लोंग्रा दै बानायबाय। आरो दिनै बिथांमोना फोथायनाय लाखिदों जे दिनै थांनाय बिसायख'थियाव UPPLनिफ्राय बुंनाय जादोंमोन, इस्ताहाराव बेखौ बुंनाय जादोंमोन जे हा गैजायिफोरनो हा होगोन। मास मोननैनि गेजेराव बे हा गैजायिफोरनो दिनै 5,742 न'खरनो दिनै हा पाट्टा राननानै होनाय जाबाय। दा बेफोर गासैबो बाथ्राखौ लानानैनो दिनै रायजो राजाफ्रा UPPLनि फारसे फोथायनाय फैदों। बेयाव थानाय बिभिन्न जाथि जनगोष्ठीफ्रा दिनै प्रमद बर' दैदेननाय बे UPPLनि सायाव दिनै फोथायनाय फैदों। सरकारनि सायाव फोथायनाय लाखिदों जे दिनै बिथांमोना दिनै आरोबाव नैबे सरकारनि गेजेरजों दिनै नोङो कारापसना दिनै गैया जाफैदों। दिनै नोङो न' गैजायिफोर दिनैहाय गासिबो न' मोनजोबनायनि थाखाय जिबायदि मोनसे राहा लादों, बेयाव बिथांमोना फोथायनाय फैदों। मथ'थे गासैबो जेंना जेंगोनानि फारसे नैबे प्रमद बर' दैदेननाय जे मास मोननैनि सरकार, मानोना मुलाया देरनायखौ बिलाइ गांनैयावनो सिनायो होननाय बायदि दिनैहाय मास मोननैयावनो जिबायदि रायजो राजाफोरनो मोजांनि थाखाय, बेयाव थानाय गासैबो हारि माहारिफोरनि थाखाय खामानि मावबाय। बेखौ लानानै दिनै रायजो राजाफ्रा जोबोद माने फोथायनाय लाखिदों। बेयाव थानाय गुबुन हारिफ्राबो दिनै हानि पाट्टा मोनबाय। आरो बेयाव थानाय गासै मोन 23 हारिनो जौगाखां मोनसे माने उन्नयन बर्ड दानानै होगोन, डेभेलपमेन्ट बर्ड। जाय डेभेलपमेन्ट बर्डआव मोनसे हारिया गावनि जौगानायनि थाखाय खामानि मावगोन। आरो बेयाव थानाय नोङो लेन्ड एडभाइजारि बर्डआवबो दिनै बिथांमोननि मोनसे बेयाव बाहागोदार होनो नागिरनायखौ लानानै दिनै बे ओनसोलनि रायजोफ्रा जोबोद फोथायनाय लाखिदों। दा बिनिखायनो नैबे दिनैनि जे जोबथा मोनसे केम्पेइन, बे केम्पेइनाव रायजो राजाफ्रा जोबोद गोसो दुंग्लाबनानै दिनै BPFखौ बिदाय होनो, नांगोलखौ बिदाय होनो दिनै ओंखारदों। जाय नांगोलानाखि थगायमारा, थगायसुला, जाय नांगोलानाखि न' होआ, जाय नांगोला दैया जोंनि बिराद मोनसे जिउनां जिनिस, बे दैखौ दिनै लोंनायनि फेसिलिटिखौ खालामनानै होआ। आरो दिनै बे दादगारि ओनसोला दिनै नोङो इन्टारनेसनेल बर्डार, बे बर्डाराव नोङो गोबां मोनसे बेयाव फालांगिनि मोनसे सुजुग सुबिदाफोर दङ। थांनाय गोलाव समाव बिथांमोना बेखौ मोनसे फालांगियारि मोनसे थावनि बानायगोन होनै दिनै जेबो बानायाखिसै। दिनैहाय रायजो राजाफ्रा बुजिनानै मोनबाय जे थांनाय मोनसे समाव मा बुंदोंमोन जे मडेल BTC बानायगोन। दिनै मा मडेल जाखो बियो? थगायनायनि मडेल,
थगायनायनि मडेल जों नुबाय जे गावसोर लिडारफोरनि गावसोर नेताफोरनि न'आल' मडेल जाबाय बिटिसिआ रावबो मडेल जायाखिसै फायखाना मोननो हाया न' थगायजायो लामा दालां थगायजायो हा खुरखानायनि जेंना दं बेयाव नोङो साख्रि मोनैनि जेंना लाइमोनफोरनि जेंना स्कुल कलेजफोर मोनसेलाय जायाखै हाग्रानि हाया नोङो मा होनो पाट्टा मोनाखै बेबायदि जेंना गोबांसो दङ जायखौ चन्द्र ब्रह्म बिथाङा 15 बोसोर MLA जानानै नोङो 15 बोसोर नोङो मन्थ्रि जानानै बिथाङा सोर साबजेक्टखौ साख्रि सोखो नैबे दागगार ओनसोलाव सोंनानै नायबा सासेखौबो नुनाय नङा बेयाव नाय जे दिनैहाय UPPL हिसाबै जोङो सोरखौबा फेक्टर हिसाबै जों लायाखै दिनै UPPLआ रावजोंबो रुजुजायै मोनसे जोबोद गोहोगोरा मोनसे हानजा जानानै दं दोल जानानै दङ पार्टि जानानै दङ आरो दिनै जों जिथु सरखार दङ जों दङ PCDC दङ गासैबो होनो हानाय गोहोआ दिनै UPPLनाव दङ आरो जों आसामाव दिनैहाय आसाम सरकारा आसामनिखौ सामलायबाय थानाय बे हानजाया जिथु जों दङ बेनिखायनो दिनै जोंनि देरहानाया रावजोंबो रुजुजायै मोनसे जोबोद गोजौ मोनसे फारागाव जों देरहागोन बेयाव सोरखौबा फेक्टरनि खोथा नङा बे जोंनिखौ मिथिगौ जोङो रायजो राजाफोरनि जे लैहोर लैहोर ओंखारनाय रायजो राजाफोरनि जिबायदि मोनसे गोसो दुंग्लाबनानै दिनैहाय थगायनायनि हेंथायै सोबख'नायनि हेंथायै नासयनायनि हेंथायै बिनिखौ आवगायबोदों बेनिखायनो जोङो जोबोद बुरजा मोनसे फारागाव जों देरहागोन बेयो रोखा पारसेन्टनि खोथा बुङोबा जोङो 2 लाख बेयाव नोङो 7,000 भट दङ बेयाव जों नुदों बर'फोरनि भटआनो नोङो 96-98,000 दंखायो दा बे हिसाबै बर'फोरा दिनैनि थारिखआव सोलायनायखौ लुबैसिनग्रा जोङो बर' हारि आरो जोङो दिनै बिटिआर सुक्तिखौ मावफुंनांगौखाय दिनै बर'फ्रा दिनैहाय बेयाव लैहोर लैहोर बाहागो लागोन आरो भटखौ होगोन दा बिनिखायनो जों बुंनो हायो जे दिनैहाय 80% जे भट बे भटआ जोंनि फारसे फैगोन UPPLनि फारसे आंनि फारसे आरो बाखि 20%खौसो गुबुनफ्रा बेखौ राननानै लागोन साबेसेसो जइन जाखो साननि दिनैहाय नैबे दादगारि ओनसोलाव जों नुदों जे फ्राय नोङो 150-200 बिनि गेजेराव जइनिं जाबाय आरो खेबफ्रोमबो सानफ्रामबो प्राइमारिनिफ्राय लानानै गामिनिफ्राय लानानै दिनै BPFनि हाजार माने मावथिफ्रा दैदेनगिरिफ्रा दिनै जइनिं जाफैबाय खारना जाहैबाय UPPLनि सान्थौ आरो सानस्रि नीति आरो आदर्शखौ लानानै आरो प्रमद बर'नि राफोद सासे दैदेनगिरि बिजिनारि सासे लिडार डाइनामिक सासे लिडार बिनि सायाव फोथायनाय लाखिनानै दिनैहाय गासैबो हारि माहारिया दिनै फोथायनाय लाखिदों आरो बेबायदिनो लैहोर लैहोर जइनिं जागासिनो दङ